हेलो गाइस आं फिसालाखौ स्कुलनिफ्राय लायनो थांनि स्कुला 12टायावहा सुटि जागोन खनानिफ्राय ओंखारबोदों आङो स्कुटि दोननाय खाथियाव निफ्राय ओंखारबोदों बोथोरा बोरैबा अखा हाबाय थादों फ्रि फ्रिनो स्कुलखौ इनिफ्रायनो नुहुरो आं खोन्थिहरगोन बारा गोजान नैबे गार्ल्स स्कुलनि उनथिं थायो आरो लोगोफोर जोंफोर स्कुलखौ इनिफ्राय नुहुरदो मा लादो नै स्कुला इनो लोगोफोर नेना दोङो गथ'फोरनि बिमाफोरा पेरेन्टसफोरा नेनानै दोङो स्कुला इनो टाइम जाथ'वाखै नालाय नेबाय दोङो जेरै 12:30 जायाखै मा नै लोगो सासे खाथियाव दुकानबो गैला मिथाइ जानो होनबाबो मोनला फिसालाया आंना बिमाफोराबो मा लादो इयो बाजाराबो उथिफाबाय दे नोंनि बाजाराबो उथिफाबाय दे लानानै फैबाय फिसालाखौ लोगोफोर Hai guys deh आं स्कुलनिफ्राय बोथोरा दिनै थान्दा जि आरामखा लोगोफोर नोंथांमोनजों आं मोनसे बाथ्रा शेयार खालामनो सानबाय बे बाथ्रायानो जाबाय जों गाबोन दारागावआव दुगैनो थांनो नागिरदों माखासे इउटुबार लोगोफोरबो फैगोन ओमफ्राय ज'हैनो जोङो थांनो ओंखारदों आरोना दारागावआव दुगैनो लागिया ओमफ्राय बे दारागावआव थांनाय भिडिअखौ गाबोननोथ' रबिबार गाबोननो थाङो रबिबारै गाबोन एगारथ'नो हायाबो जानो हानाय लोगोफोर मानोना जोंथ' गाबोन दुगैनो थांगोन जा मेंखागोन दुगैनानै
भिडिअखौ गाबोन इडिट खालामनो हागौआबो जानो हानाय। समबारै दारागावआव थांनाय भिडिअखौ एगारगोन लोगोफोर। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टिंब्ला होमबा समबारै नायलांदों। ओमफ्राय बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय।